बरपेटा रोडआव फालिनो लाहार फाहार जादों खुंगा जिगुथि रंजालि बैसागु फोरबो। बरपेटा रोडनि मिनी स्टेडियामाव फैगौ 22 बैसाग खालाराव खुंगा जिगुथि रंजालि बैसागु फोरबोखौ गाजा गोमजायै फालिनो बे समाव आबुङै लाहार फाहार जानायखौ नुनो मोन्दों। बरपेटा रोड बर' हारिमु आफादनि बानजायनायाव सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों गाजा गोमजायै खुंगोन रंजालि बैसागु फोरबो। रंजालि बैसागु फोरबोनि हाबाफारि बादियै फिरफिला बिरहोनाय, बिफां गायनाय, सावगारि बोनाय बादायलायनाय, गेलेमु बादायलायनाय, उदां बैसागु मोसानाय, गोदान मोसानाय बायदि बादायलायनाय हाबाफारिखौ खुंगोन। बे हाबाफारियाव हांख्रायजानाय आलासि महरै एमसिएलए जय मोसाहारि, बर' सावथुन मुलुगनि फावखुंगुर अम प्रकाश केरकटारि आरो माखासे आलासिफोराबो बाहागो लागोन। फोरबो फालिथायनि बानजायनाय आफादनि आफादगिरि डक्टर रबिन चन्द्र बर'आ खौरांनि गेजेरजों गासै रायजो राजाफोरखौ बाहागो लानानै हाबाफारिखौ जाफुंसार खालामनो थाखाय खावलायहरदों। जों फैगौ 6 मे खालि जों रंजालि बैसागो फोरबो फालिनो थाखाय लाहार फाहार खालामगासिनो दं। बेयाव जों गासै रायजो राजाफोरखौ जोंनि लोगोआव हेफाजाब होनायखौ बिस्रायजों लोगोसे जोंनि बरपेटा रोड ओनसोलाव थानाय जेसेबां जोंहा बर' मानसि दं, बरपेटा रोडआव जोंहा 300 फेमिलि दङ। 300 फेमिलिया गासैबो जोंनो हेफाजाब होनानै जों बे रंजालि बैसागोखौ फालिनो थाखाय लाहार फाहार खालामगासिनो दङ। ओरैनो बोसोरबेसे जाखो नोंथांमोननि बे दा 19 इयार्स जाबाय। 19 बोसोराव जोङो आगान होदों। ए बोसोराव ओरैनो मब्लानिफ्राय जागोन होनना फोरमायदों? फैगौ 6 तारिख सनिबार। हाबाफारि बायदि सोरबाफोर फैगोन नामा बेयाव गाहाय आलासि हिसाबै? बेयाव आलासि हिसाबै जों गोबां प्रग्राम लादो। बेयाव गोबां प्रग्रामाव जोङो गोबां आलासिखौ जों लिंहरनाय जादों आरो बिथांमोनखौ जों बेयाव जोंनि जिथु बर' हारिनि बैसागो फालिनायाव बिथांमोना जेन मोजां उपदेश होनो हानाय टाइपनि मानसिफोरखौ जोङो सायख'नानै लाबोगोन। आरो फुंबिलि समाव माबाफोर हाबाफारि दं नामा? फुंबिलि सिङाव जोंनिया फार्स्ट फुंबिलियावनो जागोन जोंनिया थारमाने फ्लेग हस्टिंनि उनाव आरो जों एबार फ्लेग हस्टिंखौ जिहेतु 19 बोसोर जागोन, 19 बोसोरनि 19 थारमाने जों फ्लेग हस्टिं खालामगोन। लोगोसे बेयावथ' जों गोबां थारमाने गोरों गोरा मानसिफोरखौ लिंहरदो। लोगोसे बिनि उनाव जोंहा दंफां गायनाय, साफ सिखोन खालामनाय आरो लोगोसे जोंहा मोसानाय बादायलायनाय बेबायदि थारमाने बायदि प्रग्राम जों लाखिदों। ओरैनो बादायगिरि मोसाग्राफोरखौ बबे हांख्रायहरनाय जादों? बादायगिरि मोसानायनि बिथोराव जोंहा बरपेटा रोडआवनो जोंहा खमसे खम थारमाने 10निसो थारमाने जोंहा सुपा दं। बिनिफ्रायबो बिसोर बादायगिरिफोरा फैगोन आरो ओमफ्राय जा गुबुन जायगानिफ्राय बेलेग गामिनिफ्रायबो थारमाने जों हांख्रायदो आरो बिथांमोनखौ जोङो इतिमध्ये जोङो लाइजाम हरदों आरो बिथांमोना जोंनि लोगोआव हेफाजाब होगोन होननानै जोंनो मदद होदो। थांनाय बोसोरफोराव माबायदि खुंफुंनाय जादों नोंथांमोना? थांनाय बोसोरावबो जोङो रायजोफोरनि हेफाजाबाव जों मोजाङैनो खुंफुंदोंमोन आरो रायजोफोरा एसे गोजोननाय मोनदों। नोंथांमोना सरकारनिफ्राय माबाफोर अनसुंथाइ मोन्दोंमोन नामा? सरकारनिफ्राय जों जेबो मोनाखै दासिम। गासै रायजो राजाफोरखौ जोङो बे रंजालि बैसागो खुंनो लानायनिफ्राय बेखौनो बुंनो नुबायदि जों गासैबो जों बिदा फंबाय बायसि सबबो मिलायलायना थानांगौ आरो बे रंजालि बैसागोआव सबबो रंजानो फै आरो बेयाव जोंहा कोनो एना एनि भाब लाखिनो नाङा। गासैबो जेन लोगो नांनानै जों बे रंजालि बैसागो थारमाने जाफुंहोनो नांगौ आरो ओमफ्राय जों जि बर' हारिया बैसागोखौ मोजाङै खुंनो रोंगौ बे आखलफोरखौ आसुफोरखौ जों बेलेग गुबुन हारिफोरनोबो जेन जों मोजाङै मिथिहोनो हायो आरो मोजाङै मोजां जों गासैबो जेन कोनो गोसोआव जेबो बेरेखा लाखियाबासिनो जोंनि लोगो हेफाजाब होयो। बेनो आंनि खावलायनाय।
आलासि हिसाबै जों जय मसाहारि MCLA थारमाने सालबारि समस्तिनि आरो लोगोसे बेयाव जोंनियाव थारमाने जितु मिउनिसिपालिटिनि जितु चेयारमेन थागोन आरो लोगोसे जोंनि इनचार्ज पुलिस इनचार्ज ओरै बरपेटा रडनि बिथांमोनखौ जों हांख्रायनाय जादों जों इतिमध्ये जोङो कन्टेक्ट जाखाबाय प्रबिन ब्रह्म गसाइगावनि आरो ओमफ्राय सुजुमा दैमारि गवालपारानिफ्राय जों हांख्रायनाय जादों बिथांमोना माने मेथाइ रोजाबगोन बिथांमोना नोंथाङा सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव दं नामा जुदि नोंथाङा देहायाव सानाय सुनायजों भुगिनांगासिनो अब्ला नोंथांनि थाखाय गोजोनथाव खौरां नोंथांनि थाखाय दं SI निउर' थेरापि सेन्टार बे थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो सानाय सुनाय बेरामखौ फाहामथाय लानो हागोन ট্ৰিটমেণ্ট পাইছোঁ লগে লগে মোৰ মানে শৰীৰটো মানে একদম ফ্ৰী হৈ গৈছে খোজ কঢ়াত খুব অসুবিধা আছিলে ছাইডটো মোৰ একেবাৰে মানে বহুত বেয়া আছিলে মানে খোজকাঢ়িব মানে ভালকৈ পৰা নাছিলোঁ ইয়াত মোটামুটি 3 দিন আহিয়ে মই ভালকৈ খোজকাঢ়িব পৰা হৈছোঁ सिं सानाय आफादावरि सानाय मोदोम जरा सानाय आइजोफोरनि जेंना खर' सानाय बायदि बायदि बेरामखौ बे सेन्टाराव फाहामनाय जायो SI निउर' थेरापि सेन्टारा चिरांनि बेंटल सापागुरियाव दं बे सेन्टाराव थानानैबो फाहामथाय लानो हानायनि सुबिदा दं जुदि नोंथाङाबो फाहामथाय लानो लुबैदोंब्ला नैबे मबाइल नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजोङै जगाजग खालामनो हागोन